Hi guys, back to my YouTube Songkri Bodo YouTube channel. नोंथांमोननि सिगाङाव आं फिन बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना। नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै सोरनि बागै लाबोदों नोंथांमोना एसेबाबो मिथिबाय जानांगौ नङा होमबा? थ' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो जेनेबा नोंथांमोना अननानै आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो अल थुनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नङा होमबा? जागायलांसै सोरनि बागै भिडिअखौ लाबोदों। थ' लोगोफोर दिनैनि दिनाव जोंनि ससियेल मिडियायाव गोबां बुंनाय बायदि जायो माखासे लाइमोन सेंग्रा सिख्ला बायदिसिनाफ्रा जानला माला बुंनानै सोरबा बायदिया माने गाब्र'लाबायदों बेफोरबायदि माने मालायखौ नुनानैनो बानायनाङा गोजावनो नाङा। थ' आं नोंथांमोननो ससे देखायना होगोन सोर मा बुंनानै माबायदि खालामजादों जाहाथे नोंथांमोनाबो बेफोरबायदि दाजा आरोना। जायफोरा बेफोरबायदिनो जानला माला नाना रोखोम मालायनि बाथ्रा लानानै मालायनि बाथ्राजों बुंदों बिथांमोनानो गाब्र'लाबायदं आरोना। ओंखायनो माने बेफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय आरो जोंनि ৰিজাল্টটো আনিছিলে কিহৰ কাৰণে স্যাৰ ইহঁতে মোক ফাৰ্ষ্ট টাইম ইহঁতে মোক ভিডিঅ' এটা এৰিছিলে আৰু এই ভিডিঅ'টো মই চাই পেলাই মোৰ নিজৰ মনটো বান্ধি ৰাখিব নোৱাৰাৰ কাৰণে খং উঠাৰ কাৰণে আমাৰ বড়ো জাতিক এনেকা কৈ দিলে কাৰণে মই এইটো ভিডিঅ'টো তাৰ বনাই দিলোঁ আৰু মই নেক্সট টাইম এনেকা জীৱনত ভুল কাম নকৰোঁ। সকলো অসমবাসী ৰাইজক ক্ষমা কৰিছে এবাৰ আৰু জীৱনত মই নেক্সট টাইম এনেকা ভুল নকৰোঁ আৰু এতিয়া যি কৰি আছে এতিয়া তই অনুষ্ঠিত হৈছে কৈছোঁ স্যাৰ নেক্সট আৰু নেক্সট টাইম নকৰোঁ স্যাৰ আৰু কৰিলে জীৱনত নকৰোঁ স্যাৰ আৰু কৰিলে আৰু মোক নেক্সট টাইম ক্ষমা নিদিব স্যাৰ। আকৌ মাৰিম নাকি নালাগে স্যাৰ আকৌ মাৰিব লাগে তহঁতৰ কাৰণে আমি ইমান লাজৰ কথা হৈছে এতিয়া নেক্সট বুজি টাইম পাইছ ভুল নকৰোঁ আৰু স্যাৰ এটি ভুল হৈ গ'ল আৰু স্যাৰ আৰু নেক্সট টাইম জীৱনত बर'फ्राबो आरोना लाइमोन सेंग्राफ्राबो दा बेखौनो आं खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि जानला माला बाथ्राफोरखौ बुंनो नाङा। थ' आरो मोनसे खावलायनो सानदों आङो दा नोंथांमोना दि ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जेम्स आदानि जेनेबा हाबा बिथांनि हाबा आरोना। दा बिथांनि हाबाखौ लानानै गोबाङानो माने जानला माला सावरायनायखौ नुनो मोनदों। मालाया हाबा जानानै थांबाय बा हाबा जालांबाय नङा होमबा? दा बिथांनि खोथाखौ नों आंहा सावरायनानै जेबो लाब गैया जेबो मुलाम्फा गैया। मालाय संसार जादों गोदान संसार दानो नागिरदों नङा होमबा? बेखौ लानानै नों आंहा माने बुंसोलायनानै बेबायदि ससियेल मिडियायाव फैनानै नाङा फाङा बाथ्राफोरखौ बुंनो नाङा हामा आरोना मोना। थिग बिदिनो सोरबा फुजा सोरबा माबा माबि आं नामखौ डाइरेक्ट लाबाय आरोना बिथांमोना माने फेसबुक बायदिसिनायाव होदों आरो बिथांखौ बांसिनानो ससियेल मिडियायाव सोंखारिदों आरोना जाहाथे बिथाङा बुंदों बिदि माने होननानै बिथांखौ बांसिन बुंनाय जादों। थ' बिथाङाबो माने मालायफोरखौबो बिदि दाबुं आरो गावनो गाव मोजां थानाया मोजां आरोना। जानला माला मालायखौ सोंखारियोब्ला माने मोजां नङा होननानै बयबो माने गुबुनफ्रा माने साननानै लायो आरो जाय मानसिया मोजां नङा गावनो मोजां जानो हायाखै अब्ला मालायखौ बुंनानै मा लाब नङा होमबा? गावनो मोजां जाग्रोनांगोन बेनिफ्रायसो मालायखौ बुजायनो नाजानांगोन आरो थिग बिदिनो बेफोरबायदि दा खालाम आरो दाबुं मालायनि संसार जानो नागिरनायखौ सेफायना होनाय बा सेफायनो नागिरनाय बेफोरबायदि खालामनो मोना हामा। गावबा गाव संसारखौ गावबा गाव जागोन गावबा गाव दागोन ओंखायनो माने गावनो गाव मावनानैसो जाखानांगौ नालाय गुबुनखौ बुंनानै लाब गैया आरो रावबो रावखौबो जाहोआ। बिनिखायनो गावनि आथिङाव गाव गसंनानै गावनो मावनानै गावनो जानांगोन। इसोरा हरखानाय आखाइ आथिं दंखायो मानसिनाव नङा होमबा? थिग बिदिनो बे आखाइ आथिंजों मावनानै जि गरसे मोनो बेजों मावनानै सोलिनानै नाजानांगोन आरो बे नाजानायनि गेजेरजोंसो नोङो जाफुंसार जानो हागोन। नङाब्ला नोङो सानसे नोङो जुदि बानानै थायोब्ला मालायखौ जुदि नों सोंखारिबाय थायोब्ला मालायखौ जुदि नोङो दुसिबाय थायोब्ला नों जेबो मुलाम्फा जानाय नङा। मानो होनबा नोंनो गावनो खस्थ' जालांगोन माने गावनि मिनिजानायनि लामायावसो फैगोन आरो। ओंखायनो आं खावलायो जे जाहाथे रावखौबो दुसिलाय नङा नों गावनो गाव खुद मावनानै गावनो इनकाम खालामनानै गाव मानसि जानो नाजा बिदि आरो। मालाया सोरबा भिडिअ बानायदों सोरबा माबा मोनसे खालामदों बेफोरखौ माने लानानै भिडिअ जेनेबा सोरबाया होनदों नोङो मोजां नङा सोरबा नोंनि मोखाङा मोजां नङा फेसबुक बायदिसिनायावथ' गोबां नुयो आरोना नोंना मोखाङा मोजां नङा बेबायदि माबा माबि अनेक गाज्रि बेबो मोजां रावजों बाथ्रा बुङा आरोना कमेन्टफोरावबो सोरनिबा कमेन्टआव नुयो आङो मोजां नङा नोंनि मोखाङा मोजां नङा उमुक थुमुक बायदिसिना होननानै बुङो आरोना। मालायनि मोखांखौ बा सोरनिबा खामानि दामानि मावनायखौ लानानै माने बुंनानै लाब गैया। जेनेबा नोङो बुंनो हायो जे जेनेबा नोंना जादों बा जायाखै बेखौ माने नों फोरमायहरनो हायो। मोखांजों लानानै सोमोन्दो माने बुंनाय बा माबा मोनसे गाज्रि रावजों बुंनाय बे बाथ्राया माने मोजां नङा आरो। बा जायाखै एसे इदिसो जानांगौ होननानै फोरोंलायोब्लासो जों बर' हारिया जेनेबा खौसेथि जागोन माने खौसेनि लामाजोंसो जोङो आगान सुरलांनांगोन नालाय। दा सोरबाया भिडिअ बानायदों हमना ला सापस आंनो भिडिअ बानायबाय आंनि भिडिअखौ नोंथाङा जायाखै नुदोंबा माबायदि सिस्टेमाव जानांगौ कमेन्ट बक्सआव फोरमायहर जेनेबा नोंना जायाखै बेबायदि कमेन्ट भिडिअ लाबो कन्टेन्ट लाबो बेफोरबायदि माने नोंथांमोना बुंहरनो हायो आरो। डाइरेक्टलि जावहरलाबायनाय माने बुंनाय बेफोरबायदिया माने गावनो गाव लासिं जानांगौ। दा जेनेबा आंनि गेजेराव जेनेबा आंनि भिडिअ नोंथांमोना सोरबा कमेन्ट हरबाय नै मोनसे खोथायाव बा आंथ' लाजिनांगौ गोनांथि गैया आंखौ आङो भिडिअ बानायदों थिगानो जेनेबा मोनसे खोथायाव एगजाम्पल दा बै मानसिखौ जेनेबा कमेन्ट हरबाय
कमेन्ट हरबाय बिथाङा दा आंनि कमेन्टखौ आं नायबावनायसै हमना ला मोनसे खोथायाव सोरबाथ' बांसिनानो नायबावासो कमेन्टखौ नों आंहासो जाय मानसिनिखौ जों भिडिअ नायगोन बे मानसिनिखौ जोङो कमेन्टखौ नायो आरो माबायदि सिस्टेमाव जेनेबा बेयाव कमेन्टआव मा सोर मा हरदों बेखौ माने गुबुनासो बांसिन नायो बेनिखायनो जाय मानसिया कमेन्ट हरग्रा बे मानसियानो बुजिनांगोन जे इमान मोजां बाथ्राजों रायलायहरनांगौ आरो अब्लासो नोंखौबो मोजां रेसपेक्ट होगोन नङा होमबा बयबो दा बेफोरबायदि जानांगौ आरो ओंखायनो भिडिअफ्राव नायनानै कमेन्ट बायदिसिना हरोब्लाबो मोजां रावजों हरनानै मोजां रावजों सोंनांगौ मा नों रोङिखौ सोंहर बिथांमोनाबो फोरमायहरगोन जे आरो नोङो जुदि रोंखायो होमबा फोरोंहर आरो थिग बिदि जानांगौ आरो अब्लासो जोङो गासिबो माने रोङिया सोलोंगोन आरो रोंनाया माने फोरोंनांगौ बेफोरबायदि जायो आरो होमबाना जोङो गासैबो खामानियावनो माने मदद होलायनाय बायदि जाबाय नालाय बे मददजोंसो माने साक्सेसफुल जानो हायो आरो थ' बेखौनो आं बयखौबो खावलायबाय आङो भिडिअखौ माने सानफ्रोमबो दासान्दि माने बारा लाबोनो हायाखै आरो आं एसेबां माने खामानिया बेस्थ' नालाय बेनिखायनो भिडिअफोरखौ बारा लाबोनो हायाखैमोन बेनिखायनो बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय थ' माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो माने निमाहा बिनाय थाबाय आरोना थ' भिडिअफोरा माने जोंना एसेबां माने मोजां जायाबो जानो हागौ बा जायोबो जानो हागौ बे नोंसोरनि सायावसै बायदियाथ' अनेकथा गोरों थायो नालाय गोरोंफ्रा माने फोरमायहरबानो जाबाय रोङिखौ जोंबो सोलोंलांगोन थ' भिडिअखौ माबाखौ आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना बा लाबानो जाबाय थिग बिदिनो गुबुननोबो सेयार खालामहरदो आरो माबाफोर सोंलु दङबा कमेन्टआव सोंहरनो हागोन आरोना माबायदि सिचुवेसनाव जानांगौ माबायदि मा खालामनांगौ दा जोंबो मोनसे सिमां दङ बयहाबो मोनसे सिमांखौ लानानैसो माबा मोनसे खामानिखौ मावफुंनो हायो जाय मानसिया सिमांखौ लानानै खामानिखौ सानो बे मानसियासो सिमांखौ दावखोनो हागोन आरो थ' मालायनि खोथाखौ लानानै मालायजों आलबाल खालामनानै लाब गैया दा जों जायाखै होनब्ला जोंबो जोंनि गोसोआव दुखु लानानै जों जायाखै होननानै जों थायोब्ला बे जोंनि गोरोन्थि जागोन आरो ओंखायनो माने जोङो नाजानांगोन आरोना नाजानायनि गेजेरजोंसो जों सब खामानिखौनो मावफुंनो हायो आरो थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दिनैनि भिडिअआ थ' लोगोफोर जै बर' हारि जै